Hello bro moon. गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंसोर गासिबो मोजाङैनो दङ। दा आङो नोंसोरखौ मा होनना बुंगोन बांसिन लोगोसो होनना बुंनांगोन लोगोफोर माने बांसिन लोगोसो दंखायो जे ओमफ्राय उन्दै एसे उन्दैफोर दङ फंबायमोन। हेलौ फंबायमोन ओरैसो होनना बुंनांगोन आंखौ माने भिडिअ फुरा ब्र होनहरबाय थायो आदा ओरै होनहरो नालाय फुरा फंबायमोन बहुद दङ बेयाव। जियानो जाया मानो बयबो मोजाङैनो दं जानांगौ आरो मोजाङैनो थाथों नोंथांमोना गासैबो बयबो मोजां जानांगौ नङा होमबा। ओमफ्राय दिनै भिडिअखौ मानो लाबोखो बेनो जाहैबाय आङो नोंसोरनो फंनैसो बाथ्रा खोन्थानो लुबैदों बेनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोनाय जादों। दा नोंथांमोना गोबां भिडिअआव सोंहरबाय थादों माने ब्र आइएसपिएल जागोन ना जाला आइएसपिएल जागोन ना जाला ओमफ्राय आङो जेबो रिप्लाइ होनो हायाखै माने आं मोजां डिटेल्स मिथियाखैमोन नालाय ब्र'मोन बेनिफ्राय बेनिखायनो आं नोंसोरनो जेबो रिप्लाइ हराखैमोन आरो। ओमफ्राय आइएसपिएल जागोन ना जाला बेखौ आंबो गोबां टाच खालायदों गोबां मानसिफोरजों आङो सावरायदों सोंदों आरो खिन्थु ब्र'मोन माने मानसिफोरा रावबो डिटेल्स होनो हाया माने बेनि सोमोन्दै मोजाङै खोन्थानो हायाखै आरो। बेनिफ्राय सोरनावबा सोंनायाव खिन्थु ओरै होनदों आरो माने सोरबा होनदों बेयो जागोनलै जागोन बेयो जागोन फुरा ओरै होनना बुंदों। ओमफ्राय माला जागोन बेखौबो खोन्थानो हाया नङा होमबा। ओमफ्राय माला जागोन बेखौसो नांगौ जायोबा। ओमफ्राय सोरनावबा सोंनायाव मा होनदों आइएसपिएलआ जागोननो ओमफ्राय मार्चनि लास्टहालागै जागोननो ओरै होननानै बुंदों खिन्थु सोरबा। दा बिथांमोनाबोथ' ओरैनो बुङाखै नङा होमबा बिथांमोनाबो सोरनिफ्रायबा खोनादों नङा होमबा। खोनादों माने बे खोथाया एसे आल'सना जाबाय बायदि मोनदां सावरायलायनाय जाबाय ओंखायनो बेबायदि खोथाया फैदों आरो माने मार्चनि लास्टहालागै जागोननो ओरैनो बा जानो हागौ खिन्थु आंबो जागोन बायदि मोनदों मार्चनि लास्टहालागैनो। ओरैनो जोंनि माबा प्रमद बर' साराबो बबेबा प्रग्रामाव आं माने खोनानायाव बिथाङाबो बुंदों माने आइएसपिएल जों खुंगोन आइएसपिएल जागोन ओरै होननानै बिथाङाबो बुंदों। खिन्थु बिथांमोनहा बुंनाय हिसाबै खिन्थु जागोन बे बारावबो आइएसपिएलआ नङा होमबा। दा जायोब्लाथ' जोबोद मोजां आइएसपिएलआ थांनाय बोसोरावथ' फुरा हिट जादों आइएसपिएलनि जि खेला बेयो बहुद हिट जादोंमोन आरो जोंनि बिटिआर टिमानो देरहादोंमोन नङा होमबा। एबारबो जुदि जायोब्ला मोजां नायनो बहुद लुगैदों आंबो लुगैदों आरो रायजोफोरा नायनो लुगैदों जानो हागौ ओंखायनो रायजोफ्राबो एसे एनै सोंहरबाय थादों आंनिसिम। जिखियानो जाया मानो दा नोंथांमोन माने बे मार्चनि लास्टहालागै नायनोसै नङा होमबा जायोना जाया। खिन्थु बिदि अफिसियेल जेबो पिकचार फैयाखै दे नोंथांमोन। अफिसियेल जुदि पिकचार फैयोब्ला आं नोंथांमोननो फुरा भिडिअ खालायनानै खोन्थाखागोन आरो। ओमफ्राय दायो जों ओरैनो माने बेखिनिखौनो मिथिना थाथ'नोसै नङा होमबा। नोंथांमोनाबो बेखिनिखौनो मिथिनानै थाथ'दो माने आइएसपिएलआ मार्चहालागै जागोन ना जाया बेखौ नेनानै थाथ'दो। दे होमबा नङा होमबा दोनथ'नोसै बांद्राय गोलाव खालायला टाइमनि अभाब बयहाबो आजिखालि नङा होमबा। उनाव माने बेबायदिनो माबा मोनसे इनफरमेसन फैयोब्ला आं नोंथांमोननो खोन्थागोन दे। दोनथ'बाय होमबा ना।